राजखान्थिनिफ्राय रंजानाय बाजानायसिम गेलेमुनिफ्राय हारिमुसिम जानाय लोंनायनिफ्राय दावबायथायसिम 2017 मायथाइनि 26 जानुवारियाव जागायनाय इनसाइड एनिया 4 बोसोर जाबाय। इनसाइड एनिया आसामनि थागिबि बर'फोरनि रावजोंबो जागायनानै बांसिनै गोसारहोनो थांखि लादों। बर'फोरा जाबाय सा सानजा ओनसोलनि समायना हारिमुजों बुंफबनाय माहारि। बर'फोरा सा सानजा ओनसोलजों लोगोसे साखाथिनि हादरसा सोनाब बंग आरो नेपाल हादोरावबो गोसारनानै थानाय माहारि। इनसाइड एनिया समाजनि बायदिसिना रादाबखौ नोंथांमोननि सेराव लाबोनानै गोख्रों समाज आरो सोद्रोम समाज दानायाव बिफाव लागोन। ओंखायनो नोंथांमोननि सेराव दा इनसाइड एनि बड' राजखान्थिनिफ्राय रंजानाय बाजानायसिम बर' हारिनि गोबां सुबुङा गोख्रों बिफाव लाबोदों। बर' माहारिनिफ्राय गोबां हादरसायाव गोहोम गोनां सुबुङा ओंखारबोदों। हादरसायाव सोरखार दानायावबो गोनां बिफाव लाबोदों। रंजानाय बाजानायावबो हादरसा आरो हादरारि थाखोआव उन जानानै थायाखै। बर' माहारिनि गोबाङा मुंदांखा जानो हादों। गेलेमुनिफ्राय समायना रमायना हारिमुसिम बर' हारिनि गोबां सुबुङा मुंदांखा जानो हादों। बेनो जाबाय बर' हारि, जाय गोसो गोथारै गेलेमु आरो हारिमुखौ मोजां मोनो। जानाय लोंनायनिफ्राय समायना रमायना मिथिंगायारि महरजों बुंफबनाय दावबायथायसिम बर' हालामाव जेनिबो जोबनो गैया। समायना रमायना मिथिंगायारि महरजों बुंफबनाय हादरारि हाग्रामा जेरै मानास हादरारि हाग्रामा, बरनदि हादरारि हाग्रामा, रायमना हादरारि हाग्रामा बर' हालामावनो दङ। बे समायना रमायना हादरारि हाग्रामानि महरा हादरनि आरो गुबुन हादरनि सुबुंफोरखौ अरायबो बोगथाबबोदों। बेनो जाबाय बर' हालाम। समायना रमायना बायदिसिना हारिमुजों बुंफबनाय बर' माहारि अरायबो नोंथांमोननि सेराव इनसाइड एनि बड'।